फुंखा लोगो मोनबायलाय जोङो नै पाठशाला मोननैसो सिगाङाव आयौ बाला थोद खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय क'क्राझार चिरां आरो उदालगुरि जों बेखिनियाव बेरायबाय आरो गोबां केन्डिडेटजों जों मोगा-मोगि खालामबाय दायो आं दंफैयो 63 नं सापागुरि समस्तियावहाय बेवहाय जोंहा इउजि ब्रह्म सारा बे समस्तियावहाय गेलेगोन स' बिथांखौ जोङो गिबियाव गोसो गोरबोजों जोंनि बिएम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय सार खुलुमबाय इउजि ब्रह्म सारखौ नोंथांमोना सिनायखायो बिथाङा इउपिपिएल पार्टिनि सासे फाउन्डार आरो लोगोसे बिथाङा एक्स एमपिबो आरो हि इज द आइडल अफ इउपिपिएल पार्टी एन्ड अफ बड' कमिउनिटिस बिथाङा गोबां मोजां गेदेर आरो गोजौ थाखोनि साननो गोरों सान्थौ गोरों आरो बयखौबो सिबिग्रा बयखौबो मान होग्रा सासे लिडार बेखौ नोंथांमोना मिथिखागौ बिथांनि सोमोन्दै इन्ट्रडिउस होनो गोनांथि गैया दा बिथाङा 63 नं सापागुरि समस्तियावहाय बेवहाय एमएलए केन्डिडेट जानानै बिथाङा माखासे खामानि मावनो लादों जुदि देरहायोब्ला दा बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिन्थिनो मोनगोन सार नोंथाङा जे बेवहाय एमएलए केन्डिडेट हिसाबै नोंथाङा 63 नं सापागुरि समस्तियाव दंफैयो दा बेवहाय नोंथाङा गिदिंगासिनो दङ सार्भे खालामगासिनो दङ दा बेवहाय आं बेखौनो मिन्थिनो लुबैगोन फार्स्टआवहाय जे बे जायगानि हालामनि एरियानि जे बांसिन गेदेरसिन प्रब्लेमा मा बेवहाय 63 नं जि सापागुरि जि समस्ति बेवहाय गोबां जेंना दङ बेनि गेजेराव लामा सिं हाबनानै जि आं नुदों जे बेवहाय गामि सिंनिफ्राय ओंखारबोनाय लामाफ्रा जेबो डेभेलप जायाखै मेन रडफ्राल' जादों कानेक्टिं रडफ्रा खुब माने गाज्रि लोगोसे बेवहाय माने 7 बा 8थासो दैमा दैसा दङ बिनि दारै जि दै खुरखानायनि जेंना बे 17 बोसोराव बिपिएफनि जे गभर्नमेन्ट थानाय बिसोरो मावनो हायैनि खारनाव दाबो दै खुरखानायनि जेंनाया बिराद गिदिर बाथ्रा लोगोसेयैनो बेवहाय हादानाव रायजो जाग्रा मानसिफोरनि हा हुनि हा फाट्टानि जेंना दङ हा फाट्टा गैयिनि थाखाय हादानाव रायजो जानाय मानसिफोरा आरो सोरबा माने रिक्लेमेशन एरिया बेफोराव थानाय मानसिफोरा माने दिनैहाय पिआरसि मोना एबा लन मोना बेफोर जेंनाफ्रा गोबां दं दा बेजों आं मोगा-मोगि जादों आरो बाथ्रा होनो गोनां जादों गासैबो जेंनाफोरखौ आङो लासै नायलांगोन होननानै बेनि अनगायैबो जि मोनसे मुसलपुर टाउन बे मोनसे मडार्न टाउनाव डेभेलप जानांगौ कनभार्ट जानांगौ कारण बे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार खिन्थु बिनि इनफ्रास्ट्राक्चारा जोबोद पुवर हस्पिटाला 200 बेडेड थिगैनो दं नाथाय बे मडार्न इकुइपमेन्टजों बुंफबनानै गैया आरो लामा सामा गासिबो इनफ्रास्ट्राक्चारा खुब पुवर दा माने मुसलपुर बादि टाउना मोनसे मडार्न टाउन जानांगौ लोगोसेयैनो थमना दङ बाहाय सराइमारि दङ जाला दङ अदालबारि आथियाबारि कक्लाबारि लोखि बाजार बेनिफ्राय ओरैहाय निकासि बेफोर गोबां ओनसोलफ्राव फिसा टाउन दङ बेफोर टाउनफ्राबो डेभेलप जानो गोनां जानानै दं आरो लोगोसेयैनो स्कुल बिल्डिंफ्रा मोजां नङा डिस्पेन्सारिफ्रा मोजां नङा दा बेफोरखौ मावजोबनांगौनि बिबान मोनसे दङ सार नोंथाङा 29 नं वेस्ट क'क्राझारनिफ्राय बेयाव डाइरेक्टलि फैबाय आरो लोगोसे कम्पेयार खालामोब्ला नैबे 63 नं सापागुरि समस्तिनिफ्राय जुदि 29 नं वेस्ट क'क्राझारनि जि हालोद जुदि प्रब्लेमखौ जुदि जेंनाखौ जुदि कम्पेयार खालामबा बबे जायगायाव बांसिन दङ क'क्राझार 29 नं क'क्राझाराव मानिनांगोन लामा सामानि कन्डिसनफ्रा सापागुरिनिफ्राय इन मेनि वे बेटार माने गोबां बिथिंनिफ्राय साबसिन जादों गामि सिंफ्रावबो लामाफोरनि कन्डिसनफ्रा मोजां नाथाय सापागुरियाव बे मोजां नङा फारसेथिंहाय 29 क'क्राझाराव रिभार इर'सननि प्रब्लेम गैया मोनसे गङिया दै दङ बेबो इर'सननि प्रब्लेम खालामा बाराद्राय थ' सापागुरियाव खिन्थु प्राय माने 7 निफ्राय 8 बांसो दैमा दैसा दङ गासिबो इर'सननि गोनांथि दङ बा इर'सननि प्रब्लेम दं फारसेथिं 29 नं क'क्राझाराव हादानाव रायजो जानाय गैया हा हु फाट्टानि प्रब्लेम गैया बेवहाय मेक्सिमाम माने नर्दार्न पार्टआव हा हुनि फाट्टा बा मियादि खालामनाय बिनि बिराद जेंना दङ बेफोर माने बहुत डिफारेन्स दङ आरो दिनै क'क्राझार टाउन आरो मुसलपुर टाउन कम्पेरेटिभलि क'क्राझार टाउना एसे साबसिनै डेभेलप जानाय थ' ओंखायनो बेफोर बिथिङाव मोनसे गिदिर चेलेन्ज दङ डेभेलप खालामनांगौनि थाखाय कम्पेयार खालामनानै नायोबा बेनो आरो जोंनि बे मोनसे पपुलेसन स्ट्राक्चारखौ नायोबा 29 क'क्राझारा जोबोद कमप्लेक्स आरो बेवहाय एसे इजिसिन स' बेवहाय बेसेबांसो भटार्सफोर दं रेगुलार भटार्स 1,57,000 टटेल भटार्स दङ एराउन्ड आरो बेनि गेजेराव ट्राइबेलफ्रा बारा बेनिफ्राय बेसेबांसो मोनगोन सारा
टटेल पलाथ' जाय मेक्सिमाम जागोन 1,15,000 बा 20 मेक्सिमाम Okay. 70 बा 75% जुदि हमोबा थ' दिनैनि दिनाव बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएल जइन जाबाय हिसाबै थांनाय बिटिआरनि इलेक्सनाव बिटिसि इलेक्सनाव बे मोनथाम दलानो हाइस्ट भट मोनदों Okay. फार्स्ट हाइस्ट सेकेन्ड हाइस्ट थार्ड हाइस्ट ओमफ्राय दा बिसोरखौ जइन खालामजोबनांगौब्ला दा 70% भटआ जोंजों दङ टटेल थ' ओंखायनो आङो बावहाय 80,000सो भट मोननायनि मोनसे मिजिंखौ नुहुरदों 80,000निफ्राय बारा जानो हायोनो अके सार आसामाव जुदि फिन खेबसेबाव बिजेपि सरकार जुदि दायोब्ला मीन्स इउपिपिएल एन्ड एजिपि एन्ड बिजेपि जुदि सरकार माने एलायन्स सरकार दायोब्ला आरो बिनि गेजेराव नोंथांनि नैबे इउपिपिएल पार्टिनिफ्राय नोंथांखौ जुदि मिनिस्टार लेभेलाव दैथायहरोब्ला अब्ला नोंथाङा बबे डिपार्टमेन्टआव हाबनो गोसो आंहा दाबो चइस गैया आंनि खोथाया जाहैबाय मा आं बेवहाय देरहालांनानै बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनांगौ Okay. आरो बेवहाय गोरोबथायाव गोबां दफा दङ सेन्ट्रेल इउनिभार्सिटि सेन्ट्रेल केन्सार इन्स्टिटिउट मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज फेशन डिजाइनिं स्पर्ट्स इउनिभार्सिटि फार्स्टिङै बाउन्डारि कमिसननि फारसेथिङै बा मा होनो केस उइथड्रयेलनि खोथा दङ केडार्सफोरनि रिहेबिलिटेसननि इक'नमिक डेभेलपमेन्ट बिथिंखौ मावफुंजोबनांगौनि मोनसे दायित्वबो दं आं बिनि थाखायनो थांनो नागिरदों आरो इउपिपिएल हान्जाया दिनै आंखौ बेवहाय लाबोदोंबा मोनसे बै गासैबो टटेल पलिसिखौ लाबोनानैसो बाहाय लाबोदों आरो ओंखायनो बे हान्जानिनो डिसिसन आङो फैदों बाहाय हान्जानि डिसिसन मथे थ' गाबोन आंनो मा बिबान होयो बियो आप टु दि पार्टि इउपिपिएल अके सार नैबे सरकार नैबे बिजेपि सरकार दाखांनायनि उनावहाय बे इलेक्सन जोबखांनायनि उनावहाय दा जोंहा सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दं मार्टियार्स न'खरनो 5 लाख रां होगोन 5 लाख रां होगोन जेब्ला 2018 मायथाइ बे समाव हाग्रामा बिथाङा बेवहाय गावसिनि बे बिटिसि फाउन्डेसन डेआव 10 फेब्रुवारियावहाय बिथाङाबो बुंबाय थादोंमोन आरम्भ खालामदोंमोन बाट दासिमबो गोबां न'खरफ्रानो मोनजोबाखै दा नोंथाङा मा बुंनो सानो बे समाव जुदि नोंथाङा मिथियोब्ला माब्लानिफ्राय बे स्टार्ट जागोन जेनेबा डिस्ट्रिबिउट खालामनाय आगोलाव जेनेबा मार्टियार्स न'खरफोरनि जे रिहेबिलिटेसन पेकेज बा स्पेसियेल पेकेज बियो खुनु बाजेटआवबो फैयाखै आरो खुनु एकर्डआवबो बियो माने माबा नङामोन रिटेन नङा खिन्थु एबाराव जोङो टटेल बे पेकेजफोरखौ लाजोबनानैनो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय स्पेसियेल पेकेजबो लाबोदों आरो बियो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिबो मोनसे माबा बादिखा बियो क्लियारेन्स बादिखा बे हिसाबै जागोन इलेक्सननि उनावहाय हयथ'बा सिस्टेमेटिक पलिसि लानानै आवगायलांगोन नाथाय बे कड अफ कन्डाक्ट थानायनि थाखाय बहुद माबाफ्रा जायाखै बेसेबां बोसोर नेबाय आरो माखासे बोसोर नेनानै मावफुंनानै लानायाव आं सानो जोंहा बाराद्राय खहा जाया थ' जागोन होननानै आं सानो आं माने मार्टियार्स न'खरनिफ्राय जायो नालाय बे कुइसनखौ सोंनाय जाबाय सार दायो एनएलएफबि गोदान मोनसे पार्टि ओंखारदों स' बिनि सायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो मानो होनोब्ला पलिटिकेल पार्टिनि बाथ्रानि सायावहाय बिजेपिनो भट दाहो होननानै बेखौ थांखिनानै बुंदों स' बे मुभमेन्टआ माने बड'लेण्ड स्टेटनि थाखाय बिसोर मुंबो लाफ्लादों आरो लोगोसे पार्टिखौबो थोंजोङै दुसिदों नोंथाङा मा बुंनो सानो आङो बे एनएलएफबिखौ लानानै खुब सिरियासलि जेबो सिन्था खालामाखै खारन मानसिफ्राबो मिथिजोबखानाय सोर थांदों सोर थाङाखै आरो मोनसे समाव बिसोरो माने आन्डारग्राउन्ड मुभमेन्ट खालामनानै फैफिननाय मानसि नर्मेलि हिउमेन साइक'लजिया बेबायदि थिना जे मोनसे एक्सट्रिमिजिमखौ जाय खेबसे नागारनानै फैबाय बे एक्सट्रिमिस्टआव थांफिननानै साक्सेस जाहैनायनि रेकर्डबो गैया जेरै गरखायाव सुभाष किसिंनि माने प्रटेस्टआव माबाया माने छत्र सुब्बाया खारदोंमोन नाथाय साक्सेस जायाखिसै दा नागालेण्डआवबो बेबायदि स्प्लिट जायै जायै गोबांफ्रानो बिदि मोनसे स्प्लिन्टार्स ग्रुप बानायनानै आलदा आलदा एक्सट्रिमिस्ट ग्रुप बिसोर साक्सेस जायाखै एनडिबिआवबो सोरबा एनडिबि एस बानायदोंमोन आरो आइ के संबिजितआ हारसिं खारलांनानै एक्सट्रिमिस्ट ग्रुप बानायहैदोंमोन बेबो फिसा मोनसे सिजफायार एग्रिमेन्टआव दा साइलेन्ट जानानै दं आं सानो बे वाइज डिसिसन नङा आरो बे साक्सेस जाहैनांगौबो खोथा गैया जायफोरा खालामदों बिथांमोना बेखौ रिकनसिडार खालामनानै नर्मेल लाइफआव फैफिन दाबो समा बाराखै अके स' थेंक इउ सो माच सार